मुलुगनां आइजो सान बे आइजो सानाव गिबियावनो बयखौबो दिनैहाय 9 मार्चआवहाय सारा मुलुगावनो बयबो आइजो माहारि बा आइजो माहारि बा जाय जेन्डार इकुवेलिटिखौ जायो मान होयो सन्मान होयो बयबो मुलुगावनो दिनैहाय मुलुगनां आइजो सान फालिनाय जायो। जोंबो UPPL राजनिति दोलोनिफ्राय दिनैहाय मुलुगनां आइजो सान नैबे 9 मार्चआवहाय नैबे खुंग्रिंनि स्कुलनि प्लेग्राउन्डआव बा नैबे फोथाराव लानाय जादों आरो बयनिबोसिम जोंनि हामलायनायखौ बावबाय आरो जों दिनै बाहाय आइजोफोरनि जौगानायनि थाखाय वुमेन एम्पावारमेन्ट आइजोफोरा जाहाथे जेब्लाबो आवगायलांनानै थांनो हायो थाबायलांनो हायो गासिबो बिथिङाव राजनिति बिथिङावबो बा समाज बिथिङाव हारिमु बिथिङाव आरो रांखान्थि बिथिङाव आवगायलांनो हायो समानैनो बे असिलायैनो दिनै जोङो बाहाय सांग्रां मेल बादि बाहाय जोङो अपेन सेसनबो दोनदों सेन्ट्रेल UPPL आइजो गांखंआ लोगो माने चिरां जिल्ला आरो बिजनि जिल्ला UPPL जों लोगो लानानै नैबे खुंग्रिंनि नैबे फोथाराव लानाय जादों दिनै मुलुगनां आइजो सानखौ दिनै जोङो बाहाय माखासे गेम्स एन्ड स्पर्ट्स दोनदों आरो बाहाय जोङो हारिमु बिथिङाव जोङो कम्पिटिसन दोनदों आरो जोंनि मेन टीमानो जाहैबाय एमब्रेसिं इकुवेलिटी जोङो बयबो समान जोंहा संबिजिराव समान मोनथाय दङ गतिके जाहाथे जोङो समानथायखौ बोजबनानै लानि होननानै एमब्रेसिं इकुवेलिटीनि टीमखौ जोङो लादों। जोङो बयबो मिथिगौ आइजोआनो समाजनि सिनस्रि जायो आरो ओंखायनो फै जों बयबो समाज नाङैनो जोंनि सिनस्रिखौ गोख्रों खालामनि जाहाथे समाजा सारिय' बिथिं आवगायलांनो हायो। जोंनि आइजोफोरनि शिक्षा दिक्षाया मोजां जानांगोन आइजोफोरनि साइस्थ' बा वेलफेयार स्किम्सफ्रा मोजां जानांगोन आइजोफ्रा इक'नमिकेलि इम्पावार्ड जानांगोन आरो दिनैहाय बिनि थाखायनो जों नैबे खुंग्रिं BCDC सिङाव थानाय नैबे ओनसोलाव जोङो जोबोद आइजोफोरखौ आलाय-आथानि जानायनि जोंहा गोबां भिक्टिमाइजेसन जानायनि जोंनियाव नुनो मोनदों जोङो बाहाय जाहाथे जोङो नैबे ओनसोलावनो फैनानै जोङो UPPL राजनिति दोलोनिफ्राय मोनसे मोजां गोख्रों टीम बानायनानै नैबे जोंनि आइजोफोरनि जेंनाखौ जाहाथे जोङो सुस्रांनो हायो बिनि थाखाय जोङो आखायाव खामानि मावनो लादों। जोङो माने मादार्स क्लाब दिनैहाय बाहाय जोंनि मानगोनां BTRनि चिफ प्रमद बर' सारा बेखौ लन्च खालामगोन आरो जोङो बाहाय दिनैहाय मोनसे मोजां सिनेमा सोरांनि लामा बेखौबो बाहाय दिनै रिलिज खालामनाय जागोन आरो जोङो बाहाय माखासे बुकलेटबो रिलिज खालामनाय जागोन आरो जाहाथे जोङो नैबे खुंग्रिं गामिखौ जोङो बुहुत माने जारिमिन दङ बे गामियाहाय 1918आवनो जाजेननाय बे गामि थेवब्लाबो गोबां बिथिङाव जोंहा दाबो बिथिंहाय खामानि मावनांगौ दङ बे खामानिखौ जोङो UPPL राजनिति दोलोनिफ्राय मावनो होननानैनो जोङो नैबेहाय प्रग्रामखौ लानाय जादों आरो जाहाथे आइजोफ्रा बयबो मोजाङै समानै आवगायो डिजिटेलि दिनैहाय डिजिटेल जुग जाहाथे नैबे आरो दिनैहाय इउनाइटेड नेशंस वुमेन आइजोफोरनि टीमानो जाहैबाय डिजिटेल इनोवेशन एन्ड टेक्नोलॉजी फर जेन्डार इक्वेलिटी जाहाथे जोङो बे इनोवेशन बे डिजिटेल जोंहा जे सुबिदा दङ टेक्नोलॉजी साइन्सनि जे टेक्नोलॉजी दङ जोङो बेखौ जाहाथे आइजोफोरनो होनो हायो। जोङो कभिडनि समाव नुनो मोनदों नैबे ओनसोलानो अनलाइननि माखासे सुबिदा अनलाइन क्लासनि सुबिदा मोनैनि थाखाय मोजां सासे गथ'आ सुइसाइड जानायखौ जोङो नुदों आरो दिनैहाय गासिबो अनलाइनसो एप्लिकेशन खालामनांगौ जाहाथे जोङो बे डिजिटेल रिभलिउसनाव आइजोफोरखौबो बाहागो लानानै जोङो माने इकुवेलिटीखौ लाबोनो हायो बेनो जोंनि थांखि। गोजोन्थों। बर' आइजो हाबा जाखानाय खारनाया आथिखालाव बर' हारिमु बायदि जालांनो हमदों नाथाय बेखौहाय जोङो बेनि सायावहाय जोङो बिराद गोख्रों माने गोख्रों जोङो माखासे पलिसिखौ लादों नैबे चाइल्ड मेरिज बा उन्दैयाव हाबा जानाया जोंहा जोबोद दुखुनांथाव माने क'क्राझारा बिटिआरनि हेडक्वार्टारबाबो सारा आसामाव 4 नाम्बाराव गोलैनानै दं चिराङाबो जोबोद गाज्रि इमेज जानानै दङ बा पार्सेन्टेजफोरखौ दिनै जोङो लिफलेटआव दिहुननाय जादों
बेखौ जाहाथे जोङो बोस्रांनो हायो बेनि थाखाय जों मावगोन उन्दैयाव हाबा जायोबा देहायाबो थिग जाया देहायाबो गोरलै जायो आरो सोलोंथाइखौबो मोजाङै मोननो हायैयाव न'खरखौबो मोजाङै नायनो हाया बाहायनो दिनै उन्दै जानानै थैनायनि पार्सेन्टेजआबो जोंना IFR इनफेन्ट मर्टेलिटि रेटआबो जोंना बिराद गोजौ IMR मेटारनेल मर्टेलिटि रेटआबो जोंना जोबोद गोजौ जाहाथे जोंनि गेजेरनिफ्राय बे चाइल्ड मेरिजखौ जोङो बोस्रांनो हायो डमेस्टिक भाइलेन्सखौ जाहाथे जोङो बोस्रांनो हायो रेप जानायखौ जाहाथे जोङो बोस्रांनो हायो आरो जाहाथे खोमसि फोथायनायखौ बोस्रांनो हायो बेखौ बिनि थाखायनो जोङो गोख्रोङै खामानि मावनो थाखाय दिनै आखायाव लादों गोजोन्थों आथिखालाव जेरैहाय जोंनि नैबे ओनसोलाव फरायनायनि रिजाल्टफोरखौ नायोबा मेट्रिकनि रिजाल्ट दिनैहाय दहाय होननाय बायदि जोंहा गेम्स एन्ड स्पर्ट्स दङ जोङो कालचार बिथिङावबो जोङो कम्पिटिसनखौ दोनदों आरो अपेन सेसनावहाय जोंना 4 एपइन्टेड स्पिकार्स फैगोन बिथांमोना आलदा आलदा सेक्सननि दैदेनगिरि सासे एसिस्टेन्ट प्रफेसर फैगोन श्रीमती शिरति सरगयारि सासे सार्केल अफिसार फैगोन मिस पान्जामुति ब्रह्म आरो सासे समाज सिबियारि लक्ष्मी छेत्री फैगोन आरो सासे पुलिस अफिसार जुलि बसुमतारी फैगोन बिथांमोना जोंनि नैबे ओनसोलावहाय जाहाथे बयनोबो मोनसे सांग्रां होनो हायो आरो जों पुरा बिटिआर ओनसोलखौनो गथ' गथायनि हिउमेन ट्राफिकिंखौबो जों बिथिंनिफ्राय जानाय नुदों जाहाथे बेखौबो जोङो बोस्रांनो हायो बिनि थाखायबो जों खामानि मावनो लादों आरो पुरा बिटिआरखौनो जाहाथे गथ' गथायनि थाखाय रैखाथि होनो हायो बिनि थाखाय जोङो गोहोम मोनसे गोगोम